खुलुमबाय स्टुडिअ दं आकिलिकां ब्रह्म कुंगा 33 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां देरहासार बान्थानि सानसेयारि जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि खासिया सुबा फैलासिम आफादनि बानजायनायाव खुंगा 33 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां देरहासार बान्थानि सानसेयारि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। खासिया सुबा फैलासिम आफादा 1987 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 3 बिर जोहोलावनि मुङाव बे सानसेयारि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ दासिमबो खुंबोबाय थादों। 3 बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि बिहोमाया अरायबो गोसोखांबाय थानो हाथों बेखौनो नोजोर बोनानै बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। आरो बे सानसेयारि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायजेननानै फैगौ 6 अक्ट'बरसिमनि थाखाय खुंनाय जादों। गिबियावनो दादा बुथुमगिरि बिथांमोननिसिम खासिया सुबा फैलासिम आफादनो जानानै गोजोन हामलायनाय बावहरबाय। खासिया सुबा फैलासिम आफादा जेब्ला 1987 मायथाइयाव जोनोम जादोंमोन, फैलासिम आफादा जोंनि समाजखान्थि, धोरोमखान्थि आरो सोलोंथाइनि बिथिंखौ बेफोरबायदि मोनसे पजिटिभ दिखौ लानानै फैलासिम आफादा जोनोम जादोंमोन। बै दिननिफ्रायनो फैलासिम आफादा गोबां गुबुन बिथिङाव हाबाफारि रनसायनानै खामानि मावबोनायनि गेजेरजों जोङो गामिनिफ्राय बड'लेण्डनि मुङाव 3 मुंख्लं जालांनाय बिर जोहोलाव बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो बिथांमोननि मुंख्लंखौ गोसोखांनो थाखाय जोङो मोनसे फुटबल खेला होनाय जादों। बे खेलाखौबो जोङो 1987 मायथाइनि उननिफ्राय जागायनानै दिनैसिम जोङो खुंबाय दङ। दायो दिनै 30 खेबाव दिनै आगान होफैबाय। बेनि एसे आगोलाव जोंनि फिल्डखौ जों एसे सोदांनायाव एसे गेप्स थादों। बेनिफ्राय कर'ना भाइरासनि समावबो जोंहा एसे गेप्स थादों। बे जाबाय समनि थासारियाव जानानै थांबाय। जों फैलासिम आफादा मिजिंथिनाय आरो रनसायनाय खामानिया बेनो, जोङो नैबे खेलानि गेजेरजों जोङो ओनसोलनि आरो गामिनि जाय बिथांमोना गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनाय, गामिनिफ्राय जों मोनसे प्लेटफर्म होनाय, बे मोनसे प्लेटफर्म होनाय। दायो दिनै 2 अक्ट'बर, बे 2 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै जोङो 6 अक्ट'सिम जाहैगोन। दिनैनि दिनाव जोङो गासै टिमफोरा 24 जाफैदों। 24 टिमानियाव बाहागो लाफैगोन। जों बेखौ सेलेक्सन बायदि खालामनाय जादों। गासै दिनैनिफ्राय जोङो 6 तारिखसिम 24 टिमनि गेजेराव जोङो 6 तारिखआव जोङो फाइनाल गेमखौ हैनाय जाहैगोन। बेखिनियानो। आरो दिनैनि गेमनि बेखेवगिरि हिसाबै जोंहा मंगलदै SSB केम्पनिफ्राय 3rd बेटेलियन कामान्डार बिथां रामान्डार भलाटार बिथाङा बाहागो लाफैनानै बेखेवना होलांबाय। बिथांनिसिमबो फैलासिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दायो नैबे समाव आङो ओनसोलनि आरो गामिनि गासै रायजो राजाफोरखौ नैबेनि मिडियानि थ्रुयै आं खावलायहरनो सानदों, जाहाथे बिथांमोना जोंनि खेलाखौ नायनो फैयो। बेखिनिखौ आङो फैलासिम आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय। बेखिनियानोसै। भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनाथ' 2004 जोनोम जादों। ट्रफिया दिनैनिफ्राय 30 इयार्स सिगाङाव जोनोम जादों। आरो आं खाग्राबारि हालामनि बेक्ति हिसाबै बे समनिफ्राय आं गावनो जड़ित दं, जोनोम होनाय समनिफ्राय आरोखि। बेखाय दिनै 30 इयार्स उनाव फैनानै आं बेलेग मोनसे मुभमेन्ट नुफैदों। बेयाव माने मोजां नांदों। दिनैसिमबो जे बे खेलाया सोलिबाय थादों। खासिया सुबा फैलासिम आफाद आरो खासिया सुबा गामि
जितु समाज आफाद बाथौनि दैदेनगिरि बिथांमोना जे दिनैसिम 30 इयार्ससिम जे फोथांना लाखिबाय थादों बोसोरफ्रोमबो कभिडनि बादै आरो ग्राउन्डनि थाखाय 2 बोसोर गेप थादों होनना जों मिथिना मोन्दों बोसोरथामल' गेप थांदों बाखि कन्टिनिउ सोलिबाय थादों आं आसा फारिदों खासिया सुबानि जायफोर दैदेनगिरि गामि दैदेनगिरि क्लाब दैदेनगिरि बिथांमोना इयुनावबो जाहाथे जेनेरेसन बाय जेनेरेसन बे खेलखौ खुंबाय थागोन मानो होनोब्ला जाय खेलखौ खुंदों बड'लेण्डआव बे गामिनिफ्राय मुंख्लं जालांनाय मुंख्लं भुपेन बर' आंनिनो बिदा जायोमोन सोमोन्दोआव मुंख्लं कनक बर' मुंख्लं मायाराम बर' बिथांनि बाय बाहागिफ्रा दाबो दं दा बिथांमोना जिहेतु खेलखौ नुबाय थानानै 30 इयार्स गोजोननाय मोनसे लाबाय थादों 30 इयार्स सिगाङाव सानजेननाय मानसिफोरखौबो खेला खुंनांगौ बिथांमोननि मुङाव होननानै सानजेनग्राफोरखौबो दिनै आं गोसोखांनानै बिथांमोनखौबो धन्यबाद होदों आरो आं मिजिंथिदों खासिया सुबानि जेनेरेसन बाय जेनेरेसन इयुनसिम जाहाथे बे खेलाया मुंख्लंफोरनि नामाव होनाय बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव होनाय बे फुटबल टुर्नामेन्टआ जाहाथे बोसोर बोसोर सोलिबाय थायो आं बेखौनो मिजिंथिबाय आरो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों खाग्राबारि हालामाव मोनसेबो फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय रावबो गामि दाबसेया सानजेननो हायाखैमोन बे समाव 30 इयार्स सिगाङाव जोंनो रेफारिमोन जोंनो कमिटिमोन जोंनो अर्गेनाइजार बेबायदिमोन जोंनो प्लेयारमोन बे समाव गतिके सानजेननो हानाय गामि हिसाबै आं मिजिंथिदों बे गामिनिफ्राय निश्चय फुटबल प्लेयार ओंखारदों सिख्लाफोरबो जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्टनि जाना गेलेबाय थादों सेंग्राफोरबो ओंखारखांबाय किन्तु दिनैनि तारिखाव एसे गेप जादों आं मोनसेखौनो खावलायगोन खासिया सुबाजों लोगोसे खाग्राबारि हालामनिफ्राय जाहाथे फुटबलाव आरोबाव गोदानै जेनेरेसन क्रिएट जाबावो बेखौनो मिजिंथिबाय गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन